बिमाया गावनि बिसाज्ला जलिल चन्द्र ब्रह्मखौ फैफिनगोन साननानै सावगारि बोजबनानै नेनानै दं। बेंगालराव खामानि मावनो थांनाया 10 बोसोर जाबाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। दिनैसिम 10 बोसोर जाबाय सफैयाखै फिसाया। बे फिसाखौ मोनोबा आंहा बिराद गोजोननाय मोनगौ। जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा नारसिननायाव बेंगालराव खामानि मावनो थांनो गोनां जादोंमोन। थांनो गोसो गैयामोन फिसाया जबरदस्ति थांबाय। हिनजावनि खोथा लानानै थांनांबाय गाबगु खुगु। सावगारियाव नुनाय आंनि बिसाज्लाखौ नुयोब्ला खिन्थाहर होननानै खावलायदों बिमा बुरैया। नैबे फट'आव नुनाय आंनि फिसाला सावगारि बेखौ नुयोबा सोरबाफोर अननानै खोन्थाहरबा हामगौमोन फिसाखौ। चिरां जिल्ला औगुरि ओनसोलनि सा औगुरि गामियाव रायजो जाबोनाय रुंसारि जयचरन ब्रह्म बिनिनो अनजालि बिसि प्रमिला ब्रह्मनि असे फिसाज्ला आरो रनिमा ब्रह्मनि अनजालु फिसाय जलिल चन्द्र ब्रह्मआ थांनाय 2012 मायथाइ एबा 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दं। जलिलनि असे बिमानि खोन्थानाय बायदिब्ला जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा नारसिननायाव खोला भारतनि बेंगालर रायजोआव रां खामायनो थिनहरदोंमोन। नाथाय बेंगालराव सहैखांनायनि दानसेनि उनावनो नखरनि मानिबा जाहोनाव न' फारसे गिदिंबोफिननो रेल एबा ट्रेनाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरदोंमोन। मख'नो गोनांदि न' फारसे गिदिंबोफिननो होनना रेलाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरखांनायनि 10 बोसोरनि उनावबो गावनि आंगो न'आव सफैयैया जलिलनि बिमानि गोसोआव माबा मोनसे साननाय एबा थारैनो गोसोआव दाहा लाबोदों। लोगोसे बिथाङा गावनि 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै थानाय अनजालु फिसाज्लाखौ जेरावखि लोगो मोना मानो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरना फिसाज्लाखौ दैथायहरनो रायजो राजाफोरनिसिम खर' गंग्लायनानै गाबै गाबै खावलायदों। नखरनि जानबुं नम्बर 8473085941 7086988180। फिसाखौ फिसाया थांनो गोसो गैयामोन फिसाया जबरदस्ति थांबाय। हिनजावनि खोथा लानानै थांनांबाय गाबगु खुगु। थांनो गोसो गैथारैखौ हिनजावानो थंहरथाबनाय जाबाय। गाबै गाबै थांलाय फैलाय जायो फिसाया। अबाव थांनो थिनदोंमोन? बे बेंगालराव थांनो थिनबाय हिनजावा। दा फिसाया थांनो गोसो गैया। थांनो गोसो गैयैयाव जबरदस्ति थंहरनाय हिसाबै थांबाय फिसाया। दा फिसाया थांलाय फैलाय जायो थांनो ओंखारो फैफिनो थांनो ओंखारो फैफिनो। दा जबरदस्ति थांनायावनो दा फिसानि महर मोखां गैला। दिनैसिम 10 बोसोर जाबाय फिसाया बिमानि महर मोखां नुफैला। फिसा दं होननानै फिसानि मोखां नुफैयाखिसै। दा बबे जायगायाव दङ बे फिसाया? फिसाखौ हांख्रायनानै फैफिनोबा मोजांमोन बे फिसाया। बिमाखौ हांख्रायनानै फैबाय बायोबा गावनि हा बायनाय दङ फिसाया मावनानै जानो होननानै हा बायदों। आं बे हाखौ फिसा सफैफिनगोन साननानै आं फानाखै दङैनो दं बे फिसानि हाया। दा मालायबा ओरैनो मालायनो खम समनि आं मावहोयो दांहोयो। बे हानि माइखौ आं एसे एनै लाबोनानै जाफैयो। फिसाया सफैबायोबा फिसाया बिराद मोजांमोन। आं गोसोआ सान्थि जागौमोन। आं फिसानि महर मोखां नुबाय बायोबा बबावबाफोर संसार जानानै दंबाबो फैबाय बायबाबो जागौ फिसाया। गावनि हायाव मावनानै जानो होननानै फैफिनबायोबा बिराद फिसाया धन्यबाद जाथगौ। फिसाखौ मोखां नुबाय बायबा सोरबाफोर नुबाय बायोबा आंनि फिसाखौ एसे खौरां हर। फिसाया सफैफिनथों। बबेबा खनाफ्राव थाखोमाबायदोंबा दंबाय बायोबा फिसाखौ एसे फैनो गोसो खालायहर। आइमोन आफामोनहा नुबाय बायहरोबा फिसानि गोसोखौ एसे मोजां खालायहरबा थंहरफिनबा मोजां जागौ। बबे खनायाव दङ फिसाया? फिसानि गोसो एसे सोलायनानै फैयोबा मोजां जागौ फिसाखौ। दा अबेहाय दंहैयो बिसि आरो फिसाजोआ अबेहाय दंहैयो? बिसि फिसाया हनै
बै हरिगाव ना मा होनोमोनलाय दा बुंनाया बहाय हाग्रामा दालां खाथियाव औ बहाय मावनानै जालाबायदोंनो मालायनाव फिसाया क्लास 9आव मोनबाय होनदों फिसाजोआ दा बिनानावा खोन्थाहरदों जाहैबाय हाबा जायाखै मालायनाव मावनानै जालाबायो होननानै हौवानो गारलाय लालायनोहाय सानै साथामसै गारलाय लालाय खालायोनो हौवाखौनो सानै साथाम जाबाय होनबाय ओमफ्राय बिसौखौ नुबाय आयंआ गैया उन्दैयाव थांनायनिफ्राय नुवाखै नों मा सानो नायनो लुगैना लुगैया फैबाथ' फिसौखौ आङो नायगौ फिसौआ फैबायबा हनै दाख्लै बै बांदा खोन्थाबाय बैयाव हाथिखटाव फैदों होननानै दाख्लै खोन्थाबायदोंमोन फिसौआ फैयोबाथ' बजबना लानो दा बिमायाथ' गारनाय नङा बियो बिमायाथ' फैफाथारगोन फिसाखौ फैफाबायोबा फैबालाय आंजोंनो आं माबागोन फिसौखौ आंजोंनो आं नायगौमोन फिसौखौ फैबायबायबा बिफानि हा दङमोन बिफानि हायाव सानसे समाव बियाबारि जायोबा बिफानि हायाव मोनजाबायगौमोन फिसौआ गैया फनबो हरा जेबो हरा जेबो खबरानो गैया फैनो होननानै गारियाव गाखोबाय आं गारियाव गाखोबाय होनना खोन्थाबाय आंहाबो बावनानै नाम्बारखौ गारफ्लांबाय सोरनि नाम्बार जाखोनो होननानै फन हरनाय नाम्बारखौ दा बिनिफ्राय गैया तामिलनाडुआवबो आं फट'बो हरखांबाय खिजानि बबावबा दङ खोमा साननानै फट'बो हरदां आंनि नाम्बारबो हरदों गैया दाख्लि सासे मानसि फैनायावबो रायथिहरबाय आङो दंबायबायो खोमा फिसाया होननानै तामिलनाडुनि मानसि फैनायाव दङना गैया